UPPL दोलोआव गुबुन दोलोनि सा 90 गोख्रों मावथिफोरा हाबफैबावबाय। सरकाराव थानाय UPPL दोलोखौ थांनाय माखासे समनिफ्रायनो गुबुन गुबुन दोलोनि मावथिफोरा अनसायबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरआव UPPL दोलोनि सरकार सालायबाय थानायखौ मोजां मोननानै दिनैसिम खावसे बोसोरावनो गुबुन गुबुन दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा UPPL दोलोआव हाबफैगासिनो। चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय मालिपारा प्राइमारियाव UPPL दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै सा 90 गोख्रों मावथिफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैदों आरो UPPL दोलोनि दैदेनगिरिफोराबो मावथिफोरखौ बरायनानै लानाय जायो। थारैनो UPPL दोलोनि मोनसे गोजोनथाव आरो गिदिर जाफुंसारनाय होननानै जों बुंनांगोन। दिनै जोङो मालिपारा प्राइमारि बा मालिपारा PCTC हिसाबै खोब गोजोनथाव खौरां जोङो फोरमायहरनो सानदों रायजो राजाफोरनो। मानोना दिनैहाय मालिपारा प्राइमारिनि सिङाव बेसेबां गामिफोर दङ, बांसिनै दिनै माइनरिटि गासै दिनै 91 जन सा BPF आरो अन्य दल बे संगठननिफ्राय फैनानै दिनै जोंनि मालिपारा प्राइमारियाव फैनानै जयेन जाफैबाय। जों खोब गोजोननाय मोनदों। मानो होनोबा दिनै UPPL सरकारा गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावबोगासिनो आरो मालिपारा PCTC हिसाबै जोङो गासै गामिफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों गामि कमिटिनि मानसिफोरजों सावरायनायनि गेजेरजों जोङो दिनै MGNRA हक गुबुन गुबुन स्किम हक जोङो सावरायनायनि गेजेरजों जोङो स्किमफोरखौ हमनाय जादों। आरो बे स्किमफोरखौ मावनायनि बेलायावबो जोङो गामि कमिटिफोरजों सावरायनानै बोरै खामानि जयै जों मावरायनो हायो बा गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय IBS स्किमफोर दं, साना स्किमनि गेजेरजोंबो जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा दिनै बोरैहाय साबलम्बि जानो हायो, गाव गावनि जिउ खुंनायाव बोरै हेफाजाब मदद मोननो हायो, बिनि थाखायबो जों सेल्फ हेल्प ग्रुपनि साना स्किमनि बेनिफिसियारिफोरनो जोङो IBS स्किम जोङो होदों। आरो बे IBS स्किमखौबो जों गोबांहाय दिनैहाय मालिपारा PCTC हिसाबै मालिपारा प्राइमारि हिसाबै जोङो देग्लाय मावजेनबाय। जेरै पल्ट्रि फार्म, डायरि फार्म, पिगारि फार्म आरो फिसा फिसा फुख्रि बेखौ जोङो बेनिफिसियारि जोङो लुफुंनाय होदों। दा बिदिनो जोंनि मावनायफोरखौ नुनानै दिनै गोबां रायजो राजाफ्रा जोंनि UPPL दोलोआव हाबनो दिनै ओंखारबोदों। मानो होनोबा जोंनि UPPL दोलोनि निति आदर्शखौ मोजां मोननानैसो बिथांमोना दिनै जों लेङाल'सिनो बिथांमोना जोंनि मावनाय दांनायखौ नोजोर बोनानै निस्सय UPPL सरकारा दिनैहाय आरो मालिपारा प्राइमारि कमिटिया दिनैहाय मोजां लामाजों थांगासिनो दं, बेखौ नोजोर बोनानै दिनै गावसोरनो उइलिंलि गोसो जानानै दिनै जोंनि दोलोआव दिनै हाबफैदों। जोङो नंखायनो बाख्नायदों आरो फैबाय थानाय समावबो बिथांमोना जोंखौ जुदि UPPL दोलोखौ मोजां सरकार होनानै मोजां पार्टि होनानै जों बिथांमोना जोंखौ बरायनानै लायोबा जों रायजो राजानि थाखायनो खोब मोजां जागोन। मानो होनोबा जोंनि नोजोरा बेनो, जोंथ' मालिपारा PCTC बा मालिपारा प्राइमारिखौ ओरैबायदि नोजोर बोदों, जाय बिथांमोना दिनै गोबां सम BPF सरकाराव थाबोनानै खामानि मावबोदोंमोन। बे 1.5 बोसोरनि गेजेरावनो बिथांमोना जोंनो फोरमायदों, 1.5 बोसोरनि गेजेरावनो UPPL दोलोआ ओरैबायदि रायजोफोरजों सावरायनायनि गेजेरजों स्किम लानायखौ बिथांमोना गोजोननाय मोनदों। नंखायनो बिथांमोना जोंनि सायाव फोथायनाय होदों आरो जोंबो फोथायदों, जाहाथे फैबाय थानाय समाव जोंजोंनो UPPL दोलोजोंनो गोरोबलायनानै थाफानाय खामानि मावगोन जों बिसोरखौ बिसास। मानो होनोबा मावनाय दांनायनि गेजेरजों डेभेलपमेन्टनि गेजेरजोंसो बिथांमोना UPPL दोलोखौ बजबनानै लादों। ओंखायनो जों खोब साबायखर आरो फैबाय थानाय समाव गोबां खोथा होनाय दंबावो। जों समखौ लानानै जोङो UPPL दोलोआव जयेन जागोन होननानै जोंसिम दिनैनि गेजेरजोंबो फननि गेजेरजोंबो जोंनो फोरमायहरदों। दा नंखायनो जोङो बुंनांगोन, जोंनि मालिपारा PCTC बा प्राइमारिया ओरैबायदि गोग्लैसोनाय जायगा। मानो होनोबा आइ रिभार जेनाखि आइ नदि दैया जोंनि मालिपारा PCTCनि गेजेरजोंनो थांनाय हिसाबै बिराद खुरखाव खुरसि जानाय गामिफोरखौ बोसोरै धंस खालामो। बिनि बेलायावबो जोङो गोबां दिनैहाय स्किम हमनायनि गेजेरजों रैखाथि होनो जोङो खामानि मावगासिनो दङ। दा गोबां बुंनो सानासै, फैबाय थानाय समाव जोंखौ निस्सय रायजो राजाफ्रा बजबनानै लागोन, बेखिनिखौ जोङो मिजिंथिनो हायो आरो जोङो रायजोनि थाखायनो जों खामानि मावलांगोन बेखौ जों बुंनानै रायजोफोरनो नोंसिनि बे बड'लेण्ड बुब्लिनि पर्टेलनि गेजेरजों रायजो राजानो फोरमायहरदों, जाहाथे रायजो राजाया जोंनि UPPL दोलोआव फैनानै खामानि मावफै आरो जोङो रायजो राजानि थाखाय अराय थाफानानै जोङो खामानि मावलांगोन। गोजोन्थों। জইন হৈছোঁ, আমাৰ ভাল লাগিছে। UPPLৰ যিটো কাম কাজ ইয়াত অলপ ভাল লাগিছে, সন্তুষ্ট হৈছোঁ ইয়াৰ কাৰণে।
আমি তো BTC হোৱাৰ সময়ত আমি BPR লগতে আছিলোঁ ইমান দিনো আছিলোঁ কিন্তু বৰ্তমান BPFৰ নিয়ম নীতিবিলাক বা কিছুমান কৰ্মকৰ্তাৰ গাফিলতিৰ কাৰণে BPF দলটো আমি ত্যাগ কৰিব লগা হৈছে আৰু বৰ্তমান যিটো UPPL দলৰ যিবিলাক কৰ্মকৰ্তা বা যিবিলাক কাম কাজ ইয়াৰ প্ৰতি আমি আকৃষ্ট হৈছোঁ বা সন্তুষ্ট হৈ আমি UPPLত আজি জইন কৰিছোঁ আৰু কি আগত যেনেকুৱা কিবা BPF কৰিছিলোঁ কিবা বিহুত আছিলোঁ আগত ইমান দিন থাকিলোঁ কোনো সুখ সুবিধা মই এতিয়াও পোৱা নাই সেইকাৰণে মই এইবাৰ UPPLত জইন কৰিছোঁ ভালে লাগিছে ইয়াৰ আগতো বহুতবাৰ আমাৰ মেম্বাৰৰ লগতো ঘূৰিছোঁ কিন্তু মই পাৰ্টিত সোমাব নাছিলোঁ আৰু কি এইবাৰ মোক ক'ল তেনেহ'লে দাদা পাৰ্টিত সোমাও ঠিকে আছে মই এবাৰ যাম আৰু কি এনে ভালে লাগিছে শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেলফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেলফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেলফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ